जोंखौबो आथिं हमनांगोन बिसोर बेबायदि दिनै जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बुंदों। दा बियो अपिनियन ना पार्टीनि डिसिसन जोंबो मिथिया बिथांमोना लोगोफोर मैया भारत उदांस्रि माने सानमोन आरो बे सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बिटिसिनि माखासे इलेक्सननि जेनेखि माखासे दाजाब दानख' सोलिगासिनो दङ बावहाय दिनै बिजेपिनि दैदेनगिरि आरो इउपिपिनि दैदेनगिरिया दिनै मा बुंनायखो बिथांमोना दिनै मा बाथ्रा बुंदों आं दिनै नोंथांमोननो गेजेराव होगोन नोंथांमोना खोनासं मैया एसे नुखाबाय जानो हागौ नाथाय दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरनो थख' थख' बाथ्राखौ होनानै होजोबगोन नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नायब्लासो मिथिगोन जोबजासे नायाब्ला मिथिया माने आं मैया होनो नागिरदोंमोन बुहुद गरमनि थाखाय आं जोबानो हायाखै दा बेनिखायनो आं जोंखौ बेलेग फुजानि होनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ थख' थख' नायलांदो आं भिडिअखौ जोबजासे होलांजोबगोन जे थारैनो बिथांमोना मा बुंदों रेव रेवा नार्जारिया बिथाङा मा बुंदों आरो इउपिपिएलनि गाहाय नेतारि राजु नार्जारिया मा बुंदों दा बिथांमोना दिनै मा बुंलायखो माखौ लानानै दिनै बेनि थाखाय दानिफ्रायनो राजखान्थिनि माने दाजाब दानख' सोलिखो नोंथांमोननि गेजेराव आं होनो थांगासिनो दङ स' नोंथांमोना भिडिअखौ नायदो जे बिथांमोना थारैनो फैबाय थानाय जेनेखि बिटिसि इलेक्सनावहाय मा प्रभाब गोलैमारगोन दानिफ्रायनो दा मैया जेनेखि 15 आगस्ट साननिफ्रायनो लोब्बा लाखिनानै इउपिपिएलआ एक्साइट जामारसिगोन नामा बा बिजेपिआ एक्साइट जामारसिगोन नामा दा दिनै गोबां बाथ्राफोरखौ दिनै रेडिअ नार्जारिया बुंथिदों गतिके नोंथांमोना खोनासंना लादो खोमाजों मोजाङै आरो नोंथांमोना दाजाब दानख'खौ नायदो जे थारैनो नेक्स्ट फैबाय थानाय 2025 नि जेनेखि बिटिसि इलेक्सन बेवहाय सोरजों दंमोन रायजो राजाफ्रा नायदो बिटिसिआव जोंहा आलदायै गेलेगोन मानो बुंनो बायद' जादों बेखौ आं फंनैसो बुंनो लुबैदों जे नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि बिजेपिनि मददजों दिनैहाय जोंहा इउपिपिएलनि 17 जन बिजेपिनि 17 जन गासै 29 जन सोद्रोमा लानानै सरकार दङ दा 29 जननि गेजेराव जोंना 17 जन बिसोर 17 जन दा बेखौ लाना सरकार दादों नाथाय दिनै जों नुनो मोनदों जों जायखौ आसा खालामदोंमोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों बयखौ समानै नायगोन रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंगोन आरो पार्टीनि बिजेपि इउपिपिएल बेखौ समानै होनानै खामानि मावगोन जों आसा खालामदोंमोन नाथाय जों नुबाय मोगथाङाव बिथाङा जेबो मावनो हायाखै नंगौ प्रमद बर'आ जोबोद गोरों साननो हानायनि केपासिटि दं बेहा बिनि गियानखौ जों ज'जों रुजुनो हाया बिथाङा गोबां गियान दं गोबां थियरिटिकेलि बिथां जोबोद एक्सपार्ट नाथाय प्रेक्टिकेल मावनायाव बिथाङा मानो बिदि जादों जों बुजिया दिनै 5 बोसोर जानोसै 4 बोसोर थांबायानो बे 4 बोसोराव मा मावदों नोंथांमोना नुगासिनो दं गासै रायजोफोरनि थाखाय जे मावनांगौ बेखौ नोंथांमोना मेगनजों नुनाय खामानिखौ नुवाखै माखासे मिशन लादों 35टा मिशन बे मिशनखौ दिनै मिशना थियरियाव दं प्रेक्टिकेलाव फैनो हायाखै बे थियरिखौ जों प्रेक्टिकेल लाबोनो हायोब्ला निश्चय जोंहा जौगाखांनाय जागौमोन नाथाय जों नुनो मोनाखै नंखायनो दिनैहाय जोंनि गासिबो जोंनि मण्डल कमिटिनि दैदेनगिरिफोर जोंनि गासै कार्यकर्ता आरो जोंनि गासिबो एमसिएलए इएमफोरनि खावलायनायाव आरो प्रेक्टिकेलि जोंनि पार्टिया एथ' स्ट्रं बे स्ट्रं जासेयावबो एमएलए इलेक्सन जा एमपि इलेक्सन जाखांनायनि उनाव जोंखौ बुङो बिजेपिआ भट होआखै बहा बिजेपिनि वार्कार दं बिदि बुङो बिसोर लिडारफ्रा ओंखायनो जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिनि गोसोआव नांदों आघात मोनदों जाय बिजेपिनि हांजोंनो बिजेपिनि अक्सिजेनजों दिनै इउपिपिएल सरकार बिटिसिआव जानानै दं प्रमद बर' सरकार गसंनानै दं बेखौ दिनै बावनो नागिरदों ओंखायनो दिनै जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बुंदों बिजेपिआ एबार आलदा बे बिटिसि इलेक्सन गेलेगोन बेवहाय खुनु गोरोन्थि जानांगौनि खोथाया गोनो गोथो जानांगौनि खोथाया जों जौगाखांनांगोन खामानि मावनांगोन आरो जोंहा बेवहाय एलायन्स जायोब्लाबो जों स्ट्रं एलायन्स जानांगोन दुर्बल एलायन्स जानांगोन जों स्ट्रं पार्टी हिसाबै जों दिनै स्ट्रं दिनै प्रत्येक समस्यानो प्रत्येक मन्थ्रआव दिनै बिजेपिआ गोबां स्ट्रं दा स्ट्रंआव जों दिनै मानो मालायनि आथिं हमबाय थानो जोंखौबो आथिं हमनांगोन बिसोर बेबायदि दिनै जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बुंदों आरो बेबायदिनो जों खामानि मावनो ओंखारदों जोबोद सिरियासलि सावरायगोन साननैसोनि गेजेरावनो जोङो जोबोद सिरियासलि सावरायनानै मोनसे थांखि जों लागोन थांखि लाखांनायनि उनावहाय बे थांखिखौ लानानैनो जों माने हाबाफारिखौ जों लालांगोन जोंहा इउपिपिएल हिसाबै जोंहा जेबो माने बेबायदि माने साननांगौ बा कनसार्न जानांगौ बाथ्रा गैया जों बिराद मोनसे कमफर्टेबल पजिशनाव दङ जोङो बड'लेण्ड ओनसोलनि दिनैनि तारिखाव बयनिफ्रायबो गोख्रोंसिन मोनसे राजखान्थि हान्जा जोंहा 2 मेम्बार अफ पार्लियामेन्ट दङ जोंहा 7 जन एमएलएफोर दङ
जोंहा MCLA फोर दङ 17 जन MCLA फोर दङ आरो जोंजोंहाय रायजो राजाफोर दङ आरो जोङो UPPL हान्जायाव नोंथांमोना नुगोन जे रावबो जों प्रफेसनेल पलिटिशियान नङा जों बयबो समाज सिबिनायनिफ्राय फैनाय सोरबा जोंनि माहारियारि आफादनिफ्राय फैनाय गासिबो जोङो माने समाज सिबिनायनि जे बेकग्राउन्ड ससियेल वर्कनि बेकग्राउन्ड बेनिफ्रायसो फैजोबनाय गतिके रावबो प्रफेसनेल पलिटिशियान जोंनि हान्जायाव गैया जोंनि पलिटिक्सआनो जाहैबाय हारिखौ बोरै सिगांथिं लांनो हायो हारि जौगानायनि पलिटिक्स ओमफ्राय जोंनि पलिटिक्सआनो जाहैबाय जोंनि थागिबि माहारिफोरनि मोन्थाइफोरखौ बोरैहाय जों इनसियर खालामनो हायो बेनि पलिटिक्स जोंनि पलिटिक्सआनो जाहैबाय जोंनि ओनसोलनि हा हुखौ जों बोरै रैखाथि होलांनो हायो बेनोसै पलिटिक्स लोगोसे जोंनि पलिटिकेल राइट्स जेखिनि दङ गोमानाय पलिटिकेल राइट्स बेफोरखौ जों बोरै गाबथानो हायो बोरै जों साबसिननिफ्राय साबसिन खालामनो हायो बेनोसै जोंना पलिटिक्स जोङो बेवहाय रावबो प्रफेसनेल पलिटिशियान जोंनि हान्जायाव गैया गतिके जोंहा जेबो गिनांगौ साननांगौ जेबो गैया जोंनि पलिटिक्सआनो समाजनि थाखाय जोंनि पलिटिक्सआ जाहैबाय बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गरिब दुखिया रायजो राजाफोरनि थाखाय हा हु रैखाथि होनायनि थाखाय जोंनि पलिटिक्सआनो जाहैबाय बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे जों बोरैहाय माने इमप्लिमेन्ट खालामलांनो हायो बेनि थाखायसो जोंनि पलिटिक्सआ गतिके सोरबा सासे सानै मानसिफ्रा जों माने UPPL जों थाला बा UPPL जों गेलेला होनबा जोंहा बाहा बुंनांगौ गैया बिथांमोना मोनसे इन्डिपेन्डेन्ट पलिटिकेल पार्टी बिथांमोना मा डिसिसन लायो लाया बे बिथांमोननि सायाव आरो जोंनि डिसिसनखौ जों साननैसोनि गेजेरावनो जों सिरियासलि गासिबो जोंनि MLA MP MCLA गासैखौबो लाजोबनानै थाबैनो जों जिरायनानै मोनसे जों थांखि लागोन बे थांखिनि गेजेरजोंनो जों हाबाफारिफोरखौ लालांबाय थागोन बेबायदि होनदों नामा बेलाय रेरुवा नार्जिहारिया मोनसे प्रग्रामाव रामफलाव मोनसे जयनिं प्रग्राम लादोंमोन BJP-निफ्राय बिथांमोना बे प्रग्रामावनो रेरुवा नार्जारिया अपेन स्पेसआव बुंदों आरो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों BJP-नि EM-फोरखौ प्रमद बर'आ नासयदों नांगौ बादि स्किमफोरखौ होआखै बिथाङा अजद दैखांदों नोंथाङा बिनि सायाव आदा रेरुवा नार्जिहारिया सासे मानगोनां EM बिटिआरनि दा बिथाङा जुदि बिदि बुंमारदोंबा बेथ' एसे माने आनफर्चुनेट जाहैबाय बिथाङा दिनैसिमबो सरकारनिनो पार्ट बिथाङा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि UPPL आरो BJP NDA एलायन्सनि सासे बिथाङा EM रेसपन्सिबल EM जानानै बिथाङा गावनिनो बस प्रमद बर' सारनि हेंथायै बेबायदि बुंनाया बियो दुखु गोनां जादों दा बिथाङाबा मा साननानै बुंदों दा बिथाङा गावनि व्यक्तिगत अपिनियनखौ बुंदों ना पार्टिनि अपिनियनखौ बिथाङा बुंदों बिथाङा बेखौ माने क्लेरिफाइ खालामनाया मोजां दा बबे स्किमखौ बिथाङा मोनाखै जेरै हमना लादो लामा बानायनो थाखाय गुडविल स्किम बाहाय स्टेटनिफ्राय हरदों गिबि बोसोरावहाय 500 कोटि हरदों नैथि बोसोरावबो 500 कोटि हरदों बे 500 कोटिनि स्किमखौ बिथाङा मोनदों ना मोनाखै मोनफ्रोमबो समस्तियावहाय बियो जमदुवार समस्तिनि मोनफ्रोमबो समस्तियावहाय 10 कोटि खरि हरदों आं मिथिनायावथ' बिथाङा गिबि गुडविलावबो 10 कोटि मोनदों उननि गुडविलावबो बिथाङा 10 कोटि मोनदों आरो बेबायदिनो जे कालभार्ट बानायनायनि लामा बानायनायनि जिखिनि स्किम बेखौथ' 40टा जिहेतु जोंहा समस्ति दं 40टा समस्तिजों समान बेखौ राननाय जायो बेखौथ' EM-GM-फोरनो राननाय जाया बेखौथ' रायजो राजाफोरनि थाखायसो राननानै होनाय जायो नङा होमबा EM-GM-नो राननाय माने मा EM-GM-आ बेखौ लांनानै मा खालामहैगोन बेखौथ' लांनानै जाहैनो हाया बेखौथ' रायजो राजानि थाखायसो मावहैनांगौ नङा होमबा गतिके बबे मोनसेखौ बिथाङा थिउरियावल' नुदों प्रेक्टिकेलाव मावनो हायाखै होननानै बबे मोनसेखौ बिथाङा बुंदों आंथ' बिथांखौ नुदों कयेक दिन सिगां नोंथांमोना मिडियानि आर्काइभआव नायोबाबो नुगोन जे बिथाङा प्रमद बर'खौ सासे बयनिफ्रायबो दक्षसिन सुबुं बयनिफ्रायबो मावनो हासिनग्रा जों मोजां साननो हाग्रा जोबोद गोख्रों सासे मानसि होननानै बिथाङा बाख्नायसोगारदोंमोन अपेन स्पेसफ्राव बिथाङा बाख्नायदोंमोन दिनैहाय साडेनलि बिथाङा मानो गावनि स्टेन्डखौ सोलायफिनदों नोंथांमोना पाब्लिक बिथिङाव बिदि बुंदों होननानै आं नोंथांमोननिफ्राय खौरां मोनदों आं अबयस्से नुजोबाखै दाबो मा बुंदों गतिके बिथाङा क्लियार खालामनाया मोजां गाव माने व्यक्तिगत भाबै बुंदों दा दिनै हानजाया बिथांमोननि हानजाया बेखौ थांखि लानानै दिनैहाय बिथाङा मेलनि गेजेरजों बेखौ बुंदों फोसावदों बेखौ बिथाङा क्लियार खालामनाया मोजां बिथाङा मोनसे अजद होबावदों जे मोनफ्रोमबो बिसायख'थियाव BJP-नि अक्सिजेन लानानैनो UPPL-आ देरहाबोदों नाथाय भट जोबखांनायनि उनावनो जे BJP-आ UPPL-नो भट होआखै होननानै UPPL-नि मानसिफ्रा बुङो होननानै बिथाङा आरो अजद दैखांबावदों बेनि सिगाङाव
आदा रेवरा नार्जारिया सासे जोबोद सिनियर मानसि एक्सपिरियेन्स मानसि गोदोनिफ्रायनो आन्दलनजों जड़ित जाबोनाय बोजों जायगायाव थांनाय सारा आसामनि सारा बड'लेण्डनि सारा इन्डियानि बिथांहा माने जे जिअग्राफिकेल बा जोंहा जे डेमोग्राफिक पेटार्न दङ बेखौ बिथाङा जोबोद मोजाङै मिथियो खिन्थु दिनैनि बेबायदि बिबुंथिजों बिथाङा बैसो जानायखायसो मानायसो दिनैहाय बेबायदि बुंनानै लादों नंगौ बिजेपि हान्जाया जोंखौ मदद होबोदों 2021 मायथाइयावहाय जोंनि एमएलए इलेक्शनाव बिथांमोना मदद होदों दाखालि एमपि इलेक्शनाव बिथांमोना मदद होदों जों बिनि थाखाय जोबोद बिथांमोनखौ धन्यबाद होयो खिन्थु बिथाङा मिथिनाया मोजां जे जों इउपिपिएल हान्जाया बिजेपि हान्जाखौहाय जेरै जोङो तेजपुर बियाबाव जों बिथांमोनखौ मदद होदों मंगलदै दरं उदालगुरि जे समस्ति दङ जों बेयाव मदद होदों गुवाहाटी समस्तियाव जों मदद होदों नङा होमबा दा बेबायदिनो जोंहा दिफु जे समस्ति दं बेवहाय जों बिथांमोनखौ मदद होदों लखिमपुर बियाबाव जों मदद होदों जे 14टा जे लकसभा समस्ति दङ बेनि गेजेराव जोङो 13थायावहाय जोंनि भारतीय जनता पार्टी आरो अखम गण परिषद बेखौ जोङो मदद होदों तुद्रुक जोङो 2021 मायथाइनि जे एमएलए इलेक्शन दङ जों 8था समस्तियावल' गेलेनानै गासै आसामनि जे समस्तिफोर दं जेराव जों मदद होनो हायो बेयाव जों मदद होदों गतिके दिनैनि थारिखआव बबेबा मोनसे हान्जाया सोरनिबा अक्सिजेन लानानै सोलिदों होननानै बेखौ बुंनाया थिग नङा दिनै हयथ' जोंना माने चिफ बिटिआरनि चिफआ प्रमद बर' सार जानायखाय बिथाङा इउपिपिएलनि जानायलाय बिथाङा बिदि साननो हागौ खिन्थु आसामाव जोङो इउपिपिएल हान्जाया बा आसाम गण परिषद हान्जाया दिनै बिजेपिखौ मदद होदों बिजेपिनि बेवहाय दैदेनगिरिफोर दङ चिफ मिनिस्टारा बिजेपिनि दिल्लीयावहाय जोंनि एमपिफ्रा थांनानै मदद हैदों बेवहाय अनारेबल प्राइम मिनिस्टारा बिजेपिनि गतिके बेयावथ' बेबायदि बुंलायनाया बाथ्रा नङा जे सोरनिबा अक्सिजेन लादों लायाखै होननानै बे माने बिथांनि इमेच्योरिटिखौ देखायदों पलिटिकेल इमेच्योरिटि आरो लोगोसे आं सानो जे बिथाङा बैसो जालांनाय लोगोसे माने मा बुंगोन मा बुङा बिदिबायदि जादों बैसोजों लोगोसे जायो बे माने माबा नङा खिन्थु बिजेपि दोलोआ ब्रिटिशखौ सासन खालामनायनि सिमां नुदों बायदिखौ जों नुनो मोनदों बेनि सायाव नोंथाङा बुंनांगोन ना मोनफ्रोमबो हान्जाया बे सिमांखौ नुनो हायो सिमां नुनायाव जेबो गाज्रि बाथ्रा गैया जे बिसायख'थियाव जायफोर गेलेनो थाङो खुनु माने राजखान्थियारि हान्जायानो बुङा जे जों जेनगोन बा जोङो माने सासनाव फैनाय नङा होननानै रावबो बुङा दा सासनाव फैनोब्ला रायजो राजानि मदद नांगोन रायजो राजानि भट नांगोन नङा होमबा जोङो रायजोफ्रा जेखौ सानो रायजोफ्रा जायनो भट होयो बिसोरसो सरकार दानो हायो गतिके जों रायजोनि मेन्डेटखौ जों नेनानै थानांगोन रायजोनि मेन्डेटखौ जोंनो अराय मान होलांनांगोन रायजोआ जायखौ लुबैयो बिटिआरआव सरकार दाजानो बे हान्जायासो बिटिआरआव सरकार दागोन गतिके दिनैनि थारिखआव जोंहा 2025 मायथाइसिम भारतीय जनता पार्टीजों एलायन्सआ दङ आं फोथायो बे एलायन्सआ थागोन आरो जोंखौ दिनैसिम फर्मेलि कमिउनिकेट खालामाखै सासे सानै व्यक्तिया बबेबा मेल मिटिंआव बेबायदि इनफर्मेलि बेबायदि